नै लोगोफोर फेमिलिया दासो बाजाराव थांनानै फैदों आंथ' थांनो हायाखै नालाय ओमफ्राय दा नै मा लाबोखो नायनोसै आरोना मा लाबोखो बेलाय माइनो खाथिनि बार्थडे दङ खाथियाव लोगोनि बार्थडे दंहैयो जाहैदों ओमफ्राय बेनिनो गिफ्ट लाबोदों बे सासे लोगोआ बिहरफादों ओंखायनो जों मा मैगं लाबोखो नायनोसै मा मैगं लाबोखो लोगोफोर नायलांदो मा बिलाय बेसोर माखासेया जोंनि ओमफ्राय दुन्दिया फैसा मोनसे 30 थाखा 40 थाखा जाबाय जों साननि 40 थाखा ओमफ्राय नैबे एकोनोमिक्स दाउदैया 200 मा लाबोदों दाउदै प्लेट मोनसे लाबोबाय लोगोफोर बेयो 50 थाखा बे 30 थाखा बे 20 थाखा 40 थाखा बादाम पापर बुट 100 थाइबा लाखिदों ओमफ्राय केजियाव 100 थाखानि केजि दं मा साइजनि लाबोखो 200 थाखानि पनिर नै लोगोफोर पनिर बियो पनिर नाखौ लाना ओंखारबाय बादाम पापर ब्रेडआ पेकेटनि दंखायो ब्रेड लाबोबाय मादोंलाय ब्रेड बिस्किट मा बिस्किट लाबोखोलाय मालकिस केसबेक up to 100 मालकिस बिस्किट आरोना बिराद गोथाव जानो लोगोफोर बे बिस्किटआ नैबे बिस्किटखौ सोरबाफोर जाफेराखैबा बायनानै जानाय नाय माने मिथिगोन आरो बेलाय मा बिस्किट बेलाय मेरिगल्ड मेरिगल्ड बिस्किट अमा ओमफ्राय नै पक'रा बेखौ जानाङा नोङो पक'रा जाबानो खिनाय जायो दालि आरो बेलाय मा अमा बेदर लाबोबाय ना बिदै गोनां मासे लाबोबाय पनिर नै लोगोफोर नैबे पनिर नैबे जाहैबाय अमा नैबे जाहैबाय ना नैबे जाहैबाय ना बिदै थारमाने सानदेआवल' जायो बाजारा ओमफ्राय बाजारखौ मोनस्लाबबाय थायाना ओंखायनो दिनै लायलायबाय आरोना दाउदै मालकिस बिस्किटखौ मोनसे जाग्रोनोसै आङो स' लोगोफोर नायलांबाय थादो दा नैबेखौ संसिगोन आरोना गैया लोगोफोर आंहा दाबो बाजाराव थांनो हानाय जाथ'वाखै नै आथिङा दाबो बिदि फाननानै दं आरोखि ना आं थांनो हायाखै बेखायनो माने फेमिलिया लानानै फैबाय आरो बिराद खस्थ' मोनबाय बाजाराव थांनाय फिसाला स्कुलाव दोनलांनाय फिसाजो स्कुलाव दोनलांनाय आरो दा बाजारनिफ्राय फैनानै थांनांसिगोनलाय बियो माबायाव स्कुलाव फिसालाखौ लायनो थांफिननांसिगोनलाय बियो आरो नै संबावनांगौसो बेखौ बबे मोनसेखौ संग्रोयो माखौ जानो लुगैयो बेखौ संसै आरोखि ना नै लोगोफोर अमा बेदर रुनो नागिरदों जोंहा रुनो नागिरदों माने रुबायानो आरो हिटाराव रुगासिनो दं ओमफ्राय नै ओंखामा मोनबाय ओरैजाय ना एवफ्रामहांदों आङो थाइगिरजों जानो एवथ्रमदों नैबे ना बिदै हालदै संख्रि लगायखानानै दोनबाय आं बे ना खर' एवफ्रामनानै लाग्रोनोसै थाइगिरजों संनोसै नाखाय ना एवग्राया गिलायबाय थाव बेदर जानो गिदों आरोना लोगोफोर
खनसे सानसेखालि मोखाङाव फ्राव बेफ्रावनानै थिफुजोबदों बेखायनो आं गियो। सोरबाखि ना फ्राय एवनायानो गिलायलायबाय नों बरिया एवनो रोंखागौना गिनाङालै सना गिनाङा दे एवना हो नै जेबो जाया नै बेखौसो बेखौ हमदों होननानै आं ला खनसे। बिदि खोबथेनानै लादो बेजोंनो हावाजोंनो खोबथेनानै लाबाय आरोना थाव बेफ्रुजानो गिदों मानसिया। बेरदावदों। मेजेम गोनांबाथाय बेरो नाया बै मोनसेया मा होनोलाय कस ना होनो हारसाफ्रा जों होनो फांकास ना ना मा होनो ना इयो फांकासाथ' बिराद थाव बेफ्रुखायो आरो मेजेम दंना इयाव। थाइगिरजों ना लोगोफोर ना बिदैखौ फाजा आरोखि एक्सट्रा। दा गुदुं गुदुं एवनोसै बेखौ एवग्रोनोसै र'। दा खांबाय आङो एसे एवथ्रमनानै। बांद्राय एवखामथारबाथाय माबाया रस मोनजाया। बारा टेस्ट जाया जाहैदों आरोखि बांद्राय एवफ्रामबा ओंखायनो एसे एसे एवथ्रमनानै लाबाय। नै अमायाबो गोदौग्लाबबायानो आरोना अमा रुनानै दैखौ गारसिगोन। नै थाइगिरा थाइगिरजों लोगोफोर जानोसै बेनो जायो बे थाइसेयानो जायो। थाइगिरजों ना रोसि। बांद्रायबा गोखैद्राय जायो जानो हाया। जोंना सनाया जा गोथाव गोथाव संनो रोंगौ लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर नों सोरबा बायदिया जानानै फुंनो रोंला गोथाव जाब्रेनानै फुंनो रोंला जोंना बोराया। दाबायदियाव जालाबायग्राबाथ' संनायाव आं दङ। देनां फुंगोन आरोलै लोगोफोर ने बारा फुंनायफ्राबो माथो जनोसो हाया गसंनो हाया हां थोनो थोनो जालाबायलायो। दुन्दियाबो थेख्लाख्लाथार मुथाया। 10 थाखा बेनो फार्स्ट टाइम ओंखारनाय नै जोंनि लोगोफोर गैया दासो ओंखारदों। संग्राखौ नाहरलाय एसे माबायदि। फुङावबो ओंखाम मोनजायाखै थाइगिर ओरैनो हागासिनो बाजाराव थांबाय थाइगिर फैबाय हागासिनो दङ दा ना बेदर सुबाय। दा बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो आरोना। अमानि आइनै गुफुर भिडिअ'खौ गुफुर नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्टस हरदो आरो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनानै लादो लोगोफोर। नै बे गुफुर गुफुर गजोबो आरो